खुलुमबाय रायजो राजा नायगिरि बिथांमोननिसिम दिन मोनसेबाव आंनि गोदान आपडेट भिडिअ नोंथांमोनखौ बरायहरनाय जाबाय अंगाजों इउटुब चेनेलावहाय दिनैनि भिडिअआ मोनसे बिराद दुखुनांथाव गथ' साथामनि बिमायानो फिसायखौ गारना खारलांबाय आरो मोनसेया बिजनीनि चिरां जिल्ला बेयो जोबोद गोग्गानाय लाबोदों जायगानि हारिनि कम्फु गेलेनानै देरहाबोदों बिथाङा भुटानावहाय साथाम गाहाम गथ'नि बिमा जानानै माबोरै खारथावखो आसरित फिसाया एसे मोजां दखान होनानै आरो ओरै आबादबो मावनानै जाहोयो मबाइलानो खालामो दानि जुगनि मानसिफोरखौ मबाइलावहाय रिल बानाय आपल'ड खालामनोसै ओमफ्राय जायफोर सुबिदा मोनो खायदा लायो बिसोरो कमेन्ट बायदिसिना हरनानै मबाइल नाम्बार बिनानै लादों खोमा बिनिफ्राय दिनै रायलायदाव गाबोन रायलायदाव समफोर जंखायदाव बारानिफ्राय बारा जालांबाय दा हिनजावाबो फिसाय गैयि खाबुखौ लानानै ब्लड खारखोमालांबाय दुखुनांथाव परिस्थिति रायलायनो नोंथांमोना दा जोंनि दयनं महनपुर बिसमुरि दयनं महनपुर गामिनिनो पुष्प बसुमतारीनि हिन्जाव आंनिनो आंगो सहायना बसुमतारीया आंखौ नागारनानै खालांदों दाख्लि बुधबार 3 थारिख खालि माने ओइदिनखालि जोङो मोनायाव आं बुंदोंमोन गाबोन आङो आलि खोहैगोन होनना बुंदोंमोन गावनो थांनो थिनबाय फुङाव आङो सिखारनानै आलि खोहैबाय बे खोहैनाय समाव 12 टाइमाव आङो बुंहरदों फन हरनानै मा ओंख्रि संखो होनना बुंनायाव ओंख्रिया आलुजों सिब्रुजोंसो होनना बुंबाय होमबालाय बयलारा लांफैदो होनना बुंबाय आङो बयलारा जोंनिनो दखान होनाय खाथियावनो बयलार फानो बेहाय आङो लांफैहोबाय 100 थाखानि गावनो बयलार लांफैदों होनना बुंबाय लांफैबाय दाना बयलारजों सिब्रुजों आलुजों संबाय आङो जाफैदो होनना बुंबाय टाइमानो जायाखै आं बोरै जाहैनांगौ होनना बुंबाय आङो दाना बेहाय बुंहरबाय खयथायाव फैगोन नोंलाय होनना बुंहरनायाव 11:30 जाखादोंमोन 11:30 आङो गदोंमोन आं थगायहरदोंमोन आङो आदैनाव जुमाय एसे लोंदों ओमफ्राय बेहाय आङो आदैनाव हाबदोंमोन आदैनाव हाबनायाव आं थांगासिनो होनना बुंहरदों ओमफ्राय बेहाय मानसिया न'आव देलायजोबना दंखायोमोन आरोखि गाव दा ओंखारलांनायाव ड्रेस गानलांदों जा बेनो बेखौ गाननानै गाव न' सिङाव देलायना दंमोन रिल्स लादोंना फट' लादों आं बेखौ नुवाखैमोन आं न'आव फैनाय लोगो लोगो साइकेलखौ आङो लामा सेराव दोनदोंमोन आङो हिनजावा सिगां समनिफ्रायनो दस्राजों फेसबुक वाट्सएप खोथा दंबावो गावनि मा लन लानाय लेखा बुक आरो फैसा लननि 6000 आरो माइरं दखाननि माइरं बस्थानै आरो गुन्दै बस्थानि थाखा गासै 5,500 दंमोन माइरं फाननायनिया आरो लननि 6000 दंमोन आरो आंनि आधार कार्ड लेखा बेखौबो लानानै बियो खारनाय जादों बेनिखायनो आं दा हिनजावखौ नागिरनांगौ बायद' फैदों आरो साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोन आरो आइ आफा बिदा फंबायफोर आंनि हिनजावखौ जाहाथे गामिफ्राव अबेबा सहरफ्राव अबेबा प्रदेशफ्राव नुबाय बायोब्ला हमनानै आंनो जाहाथे आंनो खोन्थाहरनो हायो अननानै आंनो खोन्थाहरनो हायोबा आंनि हिनजावखौ हमनानै खोन्थाहरनो हायोबा आङो खरसाखौ एसे बान्था होनाय जागोन आरोखि आं हिनजावखौ लायनो थाङोबा रायजो राजानो थेंक्स आं बेयावनो फोजोबनाय जाबाय नोंथाङा बे बाथ्राखौ खोनायोब्ला सोमोनांनो आरो मिनिनो हागौ साथाम गथ' गोनांखा आइजोआ मबाइलाव रिल्स खालामनायनि फिसायजों रायजानायनि थाखाय गुबुन हौवाजों खारफालांदों नंगौ क'क्राझार जिल्ला बिसमुरि आउटपस्टनि सिङाव थानाय 2 नं महनपुर गामिनि पुष्प बसुमतारीनि आंगो बिसि सहायना बसुमतारीया थांनाय बुधबार खालि मबाइलाव रिल्स खालामनायनि फिसायजों रायजानायनि थाखाय गुबुन हौवाजों खारफालांदों गावनि आंगो थैजों जोनोम होनाय सासे फिसा हिन्जाव आरो 2 उन्दै हौवासाजों लोगोसे गावनि फिसायखौ गारनानै गुबुनजों खारफालांनानै दं होननानै फोरमायो गावनि फिसाय पुष्प बसुमतारीया लोगोसे फोरमायबावनाय बायदिब्ला फिसाय गैयै समाव गुबुन गुबुन हौवाफोरजोंबो रायज्लायबाय थाखुमायोमोन होननानै फोरमायो पुष्प बसुमतारीया बेनिखायनो सावगारियाव नुनाय आइजोखौ सोरबाफोर बहाबाफोर नुसनोब्ला नैबे 8011554220 जामुं नाम्बाराव फोरमायहरनो थाखाय खावलायदों नखरनि सोद्रोमाफोरा जायफोरखौ जों सानथावा बेबायदि मेसेजखौ लाबोना होफैगासिनो दङ बिनिनो दिनैहाय बे मानास्रि हालामनि बे सेरफांगुरि गामियाव बे बिरसन बसुमतारीया साउथ एसियानि कम्फु वांसु गेलेनानै
भुटानाव बिथाङा दिनैहाय गल्ड मेडेलिस्ट पुरस्कार लानानै दिनै जोंनि बे फानबारि हालामाव जाफैबाय। दिनैहाय दङ बे फंबाय बिरसन बसुमतारीनि न'आव फैनानै आं दुखु मोनदों। फारसेथिं मोजां मोनदों, फारसेथिं दुखु मोनदों। दुखु मोननायनि खारना जाहैबाय एत्त' गोरिब, एत्त' माने मानसि थानायनि जिथु अबस्था बे न'खराव गैया। थेवब्लाबो बे न'खराव थानानैनो बे परिबेकनि गेजेरजोंनो फंबाय बिरसन बसुमतारीया जे दिनैहाय सनानि मेडेल लाबोनो हाबाय, बे मोनसे बिराद गोग्गाथाव आरो दुगाथाव जादों। बिनिनो जों मोनसे खोथाखौ आरो नाम लाफाबावनांगोन। सर्बेश्वर बसुमतारीयाबो दिनैहाय आसाम गौरब बान्थाजों लोगोसे पद्मश्री बान्था मोनबाय। बेबो फानबारि हालामनिनो सर्बेश्वर बसुमतारीयाबो। बेखायनो जोंनि बे ओनसोलाव एखेबारे सान्थि गोरोबथानि उनावहाय मोजां फरायनायनि बेबस्थायावबो मोजां, माने गुबुन गेलेनाय आयदायावबो मोजां, गुबुन आबाद मावनायावबो जोंनि बे चिरां जिल्लानि बे पानबारि ओनसोल, स्पेसियेलि पानबारि ओनसोला गोबां माने दिगावनो जौगाबाय होननानै जों खोन्थानो हायो। आङो दिनैहाय फोरमायनो मोननानै गोजोननाय मोनदों। दिनै फंबाय बिरसन बसुमतारीया जे दिनैहाय एखेबारे जोंनो सारा बे बड'लेण्ड एरियानि मानसिफोरनो जे माने जाथावै मोनसे रिजाल्ट दिनै बे खोन्थिनो हादों, लाबोनो हादों। बेखायनो जोङो बेखौ दिनै बरायदों। आरो लोगोसे आथिखालनि जोंहा बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा मैया मेसेजखौ मोननाय लोगो लोगो न'खरा गोरिबथारनाय लोगो समायना थेलेबलेब न' लुनानै होगोन होननानै अलरेडि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा मैया डिक्लेयार होदों। आरो बे डिक्लेयार होनायखौनो आंबो दिनैहाय दोलोनि मानसिफोरखौ लानानै बे न'खराव फैनानै दिनै बे फंबायनो जोङो बे मेसेजखौ